love you too, Ma. Mami. I love you too. फुङावनो सिखारग्रो मोना बिमादै गोब्राम लाबायदों नै सोरखौ नांगौ हो मा नांगौ सोरखौ नांगौ Hi लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै जाहैबाय सानडे स्पेशल नोंथांमोना मिथिखायो मा मा आङो रेसिपि लानानै फैयो मानि रेसिपि लानानै फैयो जायफोर नायगिरिफोर बिथांमोना मिथिखायो जाहैबाय होमबा दिनैबो नायलांबाय थादो दिनै आं माजों माब्रै संगोन अमाखौहाय ओमफ्रायहाय मा शेयार खालामलांबाय थानोसैलाय होमबा नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बिनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर सान्दुङाथ' थिं जाथारलायबाय नै बेरे फुंजानि जाथारसिगोनलाय आरोना दा गरम बोथोरा सफैलायबाय नालाय गोलोमनायनो थासिगोनलाय फुंनि हाथाय मानजिबाय आयो गुड मैला मोना मैला दङ नायने छि साफा जाबाय नामा नायनोसै नायनि साफा इसोर बेवहाय नै थाव एसे होनानैहाय देलु देला सामब्राम गुफुर बानलु बेफोरखौहाय होखाजोब्बाय आरोना तेजपात आरिनो दा संनोसै रेसिपिया जालांसिगोन आरो सामब्रामबो बेदरबो ज' मैयानो फोरानखादों अमायाहाय बेखौहाय बिराद मोजाङै साइसनो बिराद गोथाव जानोसै आरोना जेरै बिदै गोनां जाला बेखौ थाम जानोसै आलु एसे होनानै आलु गथा होनोसै फारसेजों नै गाइखेर फुदुंलायबाय गाइखेर लाबोलायबायमोन नालाय गाइखेर फुदुंलायबाय आरो दाना नै मस्ला मस्लि हरदेनसै मस्ला मानिथ' जेबो गैखाया बेनो संख्रि हालदै जाखिनि होनांगौ बेखिनियानोसै आरो ओमफ्राय पासफुरन न'आवनि अर्गेनिक हालदै बेयो जिरा गुन्द्रा जाहैबाय जिरा गुन्द्रा होनानै लाबाय बेखौबो नायखांहोलावनांगौ जायो नै नङाबा गोदौफुनो नागिरोना बेखौबो ओरै फारसेजों फुदुंगासिनो दङ बानलु गोरान होबाय बेयावबो एसे गासिबो बेनोसै आरोना मस्लायाहाय बेखिनियानो नायबाथाय थाबखौनो जाया बे जिनिसा जेब्लानाखि एसे दोरोदो होमबाथाय फावबो जानोसै बेखायनो नेबाय थायाबा जाया नैबे बानलु गोरान माबाखौहाय गथाखौ एसे होबाय आरो स्क्रुबनो बानलु गोरान न'आवनि बानलु गोरान गथा सामसो होबाय आराम एवबाय थानोसै दसे नेयै नै दा गोदौबाय आरोना मोननायनि दै होनानै लाखानोसै बेयाव मा दोननायमोन बेलाय नै दा नै खादा लागुलायबाय मैगं खानोसै आरोना बारियावहाय दिनैहाय जोंहा अमाजों लोगोसे मा जानो नागिरदों माने अमाखौथ' एवगासिनोखा दा फाथो दोलो जानोसै आरोना नोंथांमोनजोंबो दिन्थिलांबाय थागोन आङो दा माजों संगोन फाथो दोलोखौहाय ओरैनोथ' माबाजों मोनबासो मोजां जायोना मा होनो नाथुर दुनाय गोथांजोंसो गोथाव जायो बिदिया दोलोफ्राहाय ओमफ्रायहाय दा नाथुर दुनाया गोरानसो दं आरोना दा बेजोंनो जानोसै नाथुर दुनाय होयो मा होला नाथुर दुनाय होला औ ओरैनोबाबो जाजायो
खारै जानोसै नै फाथोआ मेरला मेरला जानानै दंथारो जाख'लायनोसो हानाय नङा जागोरखानोसै दानो लाफा दोलोसो होनलांसैमोन फाथो दोलो माने फाथोखौनो एबार बोथोरावहाय एबार जानो नागिरदों आरोना एसेल' संगोन आरो जोङो गासिबो नामा जाबाय भिडिअ खालामग्रा जाया आंना माबा माबा माबि सेरलाबाय थादों भिडिअ बे फट' खेबनायावहाय ओरै थुबाय थानांगौ जाहैबाय नालाय ओमफ्राय दाना भिडिअखौनो बेबायदि थुबाय थानांगौ होननानैहाय थुगासिनो आरो बियो ओमफ्राय फिसा फिसा फ्लाम फ्लिम फ्लिमल' जाजोब्बाय आंना भिडिअआनो दे जाबायहाय जाबाय एसेयानो थोयो सोरनि दाउ गाबफैखोबाय फिसालाय सोरनि दाउ गाबफैखो नै टमेट'फ्राबो जाजालादां ना बे जाजालाहाय बे जाजाला एम्फौ जाजोब्बायदां एम्फौ जाजोब्बायदां थैजोब्बायना नै जुंखामासो जि साइज जाबाय नै बेखौबो एसे लांजाबावसिगोन दाहाय बेखौ लानोसै औ दे खेबसे हरदो नों नै ओंखामाबो जाबायदां जोंना जि आराम साइज जाखाबाय आलुआ नै गथा गथा हानानै लाखादोंमोन बेखौहाय आराम गथा गथा जानोसै दै एसे होबावबाय नै बेयावहाय माने आलु मोननायजों आरो बेदराबो एसे मोनफाबावथोंसै होननानैहाय दै होबावखालायबाय आरो फुथुगोरनांबायसोलाय नै बेखौ फुथुवाबाथाय जाया खामानिफ्रानो जेबो नै फाथोआ बेयावहाय दै एसे होनानैहाय संख्रि होबाय ओमफ्रायहाय खारै एसे होबाय ओमफ्राय दै एसे होनानै एसे रुइहोबाय आरोना गोखा मोनालायखाबाय जाबाय दा दै होनोसै बेखौ नै बेयावहाय खारैबो होखाबाय दा साग्लिनांसिगौल' दा गोखा ना गोदैसो जायो एबारसो जाजेननायथ' फाथोआ मोनथिया गोखा जाखो ना गोदै जाखो मोननै जाद थायोना गोखाबो गोदैबो जोंहा बांसिनानो बांद्राय गोखाखौ गायफेरामोन ओमफ्राय एबार हयले लगाय मोदेर गायदों आरोना गोखाबो गोदैबो ओमफ्राय दासो मारै जागोन बेयाव माबाबासो जाबासो मोनथिसिगोन गोखा बांसिन दङ ना गोदै बांसिन दङ जाबायना गोदै साइज जाबाय नै एसे साखिनाय लुगैबाय ओमफ्राय आंबो बेयो आयो अबेखौ मोदोमखौ अबेदों मोदोम दं नै बेदर आलु दरसे जानोसै आलु दरसे आलु नोंना मोदोमा बोरै हानि बेखौनो मेजेम एसे होनांगौ बेखौनो जाजायो नङा बेलाय ओरै लालाय enggak kerja jadi nu mencari lagi lah udah sana coba deh dah jangan guna baik pada ini punya nih sih turunnya jangan lupa baik
Nggak. Udah betul coba. Udah, jangan lupa bilang aja nih. Dapat 파트가 뭐라고? 파트. 무적 당. jangan lupa. Dan jangan lupa. Arka, apa mbak? Alu berle jembat ada berikut hausin jakaya. Dah jangan sih lo, sup kan lena. Anda dengar? I love you. Ayo serkondeng ma. I love you. Ayo I love you ne. I love you. Ayo jaya deng nama kaya. I love you. I love you. I love you. Ayo mami. No mami pulana ni hande. I love you. Ayo. I love you. I love you too ma. I love you. Mami. I love you too. Bye. Này, लोगोफोर रेडि खालामनानै लाबोबाय आङो जाग्राखौहाय मा मा दं नायदो नै ओंख्रिया बेनो फाथो दोलो जाहैबाय ओमफ्रायहाय नै अमा आलु फ्राय खदै मन'गर खालायबाय आङो नै खदै गखाबाय जानायखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर एकदमबारे माबायदि जादों दहायथ' साखिखांखाबाय नैबेखौ मोनसेखौ ओमफ्राय एकदम स्रुप स्रुप होनलायनाय जानो होननानै आङो भिडिअखौ जानाय लाबोनो सानबाय आरोना एकदमबारे आंबो फुरा एक्साइटेड नालाय जानो जा गोबावसै दोलो जायैया माने फाथोल' नङा जायखिजाया दोलोखौनो जा गोबावसै आरो जायैयाहाय बेखायनो दिनैहाय एक्साइटेड जानानै आं नोंथांमोनजोंहाय आरो लाबोबावनाय जाबाय आरोना जानोसै दे रायलायबाय थाला फाथोआ एसे गोखा जोंहा बेबायदि फाथो जाफेरामोन गोखा गैयैखौसो जायोमोन फाथोखौ बिराद गोथाव जादों होमबा लोगोफोर जानायखौ आङो गोबाव खालामबाय थाला आं जाबाय थानोसै हारसिङै ओमफ्रायहाय ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं